खुलुमबाय खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 9थि बोसोरसालिया जथुमाया दिनैनिफ्राय गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्र जागायबाय। 5, 6 आरो 7 जानुवारियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजादों। बे जथुमानि गिबि साननि हाबाफारि बायदियै गाहाय हाबग्रा लामाखौ बेखेवनानै होयो लखिमपुर लकसभा समस्तिनि एमपि प्रदान बरुवा बिथाङा। स्वच्छ अभियानखौ बेखेवनानै होयो देउरि अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा भैरब देउरि बिथाङा। लोगोसे डाइनिं हलखौ बेखेवनानै होदों कामरुप मेट्र' जिल्ला परिषदनि चेयारपारसन श्रीमती श्रियमणि खनवार बिथाङा। बे जथुमानिनो गाहाय सायनासालिखौ बेखेवनानै होयो आइपिएस एडिजिपि हिरेन चन्द्रनाथ बिथाङा। बे जथुमानिनो एक्जिबिशन एबा दिन्थिफुंसालिखौ बेखेवनानै होदों बिकेडब्लिउएसि नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारि बिथाङा। गोजोन्थों।